आङो फाइनाली एकदम देलायखांबाय आरोना आंखौ हेल' एवरीवान वेलकाम बेक टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन बरायफिननाय थाबावबाय बयखौबो ओमफ्राय आं दायो नै आमाइमोननाव दंफैयो आब'लाहानाव आंखौहाय आब'आ मेकआप खालामनो लिंहरदोंमोन आरो ओंखायनो आं फैबाय ओमफ्राय दायो मेकआप खालामजानो नागिरदों ओरैनो फ्रि टाइम नालाय दिनै ओमफ्राय मेकआपखौ खालामसै आरो नोंथांमोना माब्रै खालामो नायलांबाय थाबानो जाबाय माब्रै जायो देलायनानै माब्रै नुयो नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर ओरैनोथ' मोजां नंखाया मोखाङा सिब्र'ब्र'सो ओमफ्राय मेकआप खालामबा मादि नुयो नायबाय थाबानो जाबाय आं भिडिअखौहाय स्टार्ट खालामसै देलायजानोसै आब'जों नायलांबाय थाबानो जाबाय आरोना नै आङो दायो देलायजानोसै आरो नै आब'आ देलायहोगोन जोंहा आब'आ दे नायलांबाय थाबानो जाबाय आरोना देलायनानै माबायदि जायो आं ब्लाउसखौ गाननानै लाबाय masih terus namanya komplit jaket na yang gitu sama Belum. Kamu. Mati kado jalan. Ayo. Kakak. Bebas. Bapak. Bapak, kakak. लोगोफोर कमप्लिट जाबाय मेकआप खालामनाय आरोना मादि नुदों आं दख'ना गानना लानोसै लोगोफोर नै लोगोफोर फाइनाली आं देलायखांबाय नै दख'ना गानबाय दख'ना गोमो नै दख'ना गोमो मेकआपनि सामानफोरखौ नै गथायाखैनो गुरलाय गुजाय जाना दङ ब्लाउस गुफुर गानबाय आरोना ओमफ्राय आंखौ मादि नुदों लोगोफोर आं बायदि नुदोंना नुवाखै लोगोफोर मेकआप खालामियाव माबायदिमोन दायो नै माबायदि जाबाय सोलायबायना महरा सोलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बेनोसै आरो बेलेग नुदों आंथ' बेलेग नुथारदों आं बायदि नुवाखै लोगोफोर नोंसोर माबायदि नुखोबा खोन्थाहरबानो जाबाय आरोना दायो आङो एसे रिल्स बानायनोसै देलायनानै रिल्स बानायाबा बोरै जानो ना ओरैनो देलायनाल' थानो रिल्स बानायनोसै मोननैसो ओमफ्राय दोननोसै आरोना बाहेरायावहाय एसे थांनानै देखायनांगौ नंबाय जोलि जाथारदों आं दिनै ओमफ्राय हेलौ लोगोफोर आंहा रिल्सबो बानायखांबाय लोगोफोर ओमफ्राय आं माबायदि रिल्स बानायदों भिडिअनि गेजेरजों आं देखायगोन लोगोफोर
ओमफ्राय जायफोरा आंनि चेनेलावहाय गोदानै नायदों प्लिज आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होदो गाहायाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै अल खालामनानै हो जाहाथे नोंसोरनियाव थाब थाब मोनहैगोन आंखौ माबोरै नुदों लोगोफोर कमेन्टआवहाय खोन्थानो दाबाव दे महरा बेलेग जादोंना लोगोफोर आंनि भिडिअखौ मोजां मोनब्ला कमेन्ट खालामनानै होदो स' दिनैनि भिडिअ बेसिमनो लोगोफोर बाय बाय